नीतिफोरखौ जोङो बानायगासिनो दं। दिनैबो आरोबाव जोङो चिफ मिनिस्टारजों रायज्लायहैगोन बेफोरनि सोमोन्दैनो। दा बेलासियाव चिफ मिनिस्टार आरो हेमन्त बिश्व शर्माजों आङो रायज्लायहैबावगोन। बेफोरखौ लानानैनो फाइनाल मडेलिटिखौ जोङो गाज्रि नङा, मोजांखौनो खालामगोन। आरो जोङो बिटिसिखौ 15 बोसोर सालायनाय हिसाबै बिटिसिआव मा दुर्बलता दं, गैया, मारै खालामनांगौ, बबे क्लजखौ, बेफोरखौ जोंहा दा फ्राय जोङो मिथिजोबगौ। ओंखायनो बेनि एक्सपिरियेन्सखौ लानानै एबारनि एनडिएफबिजों जिथु सुक्ति जागोन, बे सुक्तिया बहुद मोजां जागोन। जोंथ' आगोलाव खालामनानै जेनेबा जों दा सालायगासिनो दङ। बहुद डेमेरिट्स दङ बेवहाय माखासे पइन्ट्सफ्रा, बेफोरखौ जोङो थिग खालामगोन एबाराव एनडिएफबिनि सुक्तिनि दारै। बिराद मोजां जागोन बे सुक्तिया। आरो बे सुक्तियाव आं सानदों ओंखायनो सारेन्डार ग्रुपनिफ्रायबो चेयारमेन कनभेनरा बा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया बेवहाय सुक्तिनि मोनसे पार्ट जाफागोन आरोखि। नोंथांमोनखौबो आङो बेवहाय सिगनेटरि हिसाबै लाखिफानो नागिरदों। सिगनेटरि हिसाबै लाखिफानो नागिरदों। आरोबाव आङो सानबावदों गंगाधर रामसियारि बिदा गेदेरनि चिफ एडभाइजार बिथाङा मा होनो पिपल जयन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट, बेखौबो सिगनेटरिस हिसाबै दोनफानायनि थाखाय आङो दिनै रायज्लायगोन। बिथांमोनखौ सिगनेटरिस हिसाबै दोनफानांगौ, बे हिसाबै आं रायज्लायगोन आरो जागोन बियो। ओमफ्राय बाखि जेनेबा बर'नि गोबां अर्गेनाइजेसनफोर दङ, सापर्ट अफ लेटार बेखौ जोङो लागोन। जेनेबा एक्सपिरिटि दं, बिसोरखौबो सापर्ट अफ लेटार होनाय देखायगोन, लेटार अफ सापर्ट। बिदिनो बर' साहित्य सभा लेटार अफ सापर्ट, अल बड' वमेन वेलफेयार फेडारेसन आबो बेबो लेटार अफ सापर्ट, वमेन जास्टिस फराम बिसोरखौबो लेटार अफ सापर्ट। आरो बहुद आबादारि आफाद दङ, एमप्लयि फेडारेसन दङ, बर'नि जेसेबां अर्गेनाइजेसनफोर दङ बिथांमोननि लेटार अफ सापर्टखौ जोङो लाजोबगोन। बिटिसिनिफ्रायथ' जों गभर्नमेन्ट हिसाबै दंखायो, जों थागोन, आसाम गभर्नमेन्ट थागोन आरो भारत सरकार थागोन। जों बेबायदि हिसाबै जोङो माबाखौ स्टाइल अफ माने माबाखौ मा होनो एकर्डखौ बे धरनै थांनो नागिरदों। बे धरनै जों फाइनाल जायाखै, खिन्थु जोंनि मडेलिस्टफ्रा बेबायदि थांगासिनो दं। दिनैबो जों जिहेतु रायज्लायगोन जों दाहाय बेलासियाव। दा नोंसोरनि गेजेराव मोननै मोनथाम ग्रुप जालाबायनानै दङ, बिदि जानो नाङा। जिनिसा जाहैबाय आं नोंसोरखौ बेबायदि ज' लानानै रायज्लायनायनि खारना जाबाय नोंसोर जाहाथे डिप्राइभ जाया सुक्तिनि उनाव। एनडिएफबि हिसाबै नोंसोर जाहाथे सारेन्डार हिसाबै डिप्राइभ जाया, सुक्तिनि उनाव नोंसोर डिप्राइभ जानानै थालांनो नाङा। बिनि थाखायसो आं नोंसोरखौ जर होनानै बेबायदि रायज्लायनाया आरो रायज्लायबाय थानाया। हाजार मोनसे समाव नोंसोरबो एनडिएफबिमोन, मोनसे परिबेसाव सारेन्डार जानांदों होननानै बे सुक्तिनिफ्राय बाहेराव थानो नाङा, बाहेराव माने डिप्राइभ जानानै जाहाथे थालाङा। सुक्तियाव जेनेबा मेइनलि माबायाथ' रिहेबिलिटेसन, बे रिहेबिलिटेसन प्रग्रामफ्राव नोंसोरबो एसे बर' हिसाबै माने प्रायरिटिखौ मोनो, एसे एनडिएफबि हिसाबै। बेनि थाखायसो दिनै भारत सरकार बा गभर्नमेन्ट अफ आसामा जायफोर पुलिस मिलिटारियाव थाङा बिथांमोननो मोनसे एक्सग्रेसिया लन होयो माने 50% फ्रि, 50% लन होयो। 10 लाखआव 5 लाखा फ्रि, 5 लाखखौ नों सुख'नांगोन। बेफोरखौबोथ' खायसे मोनोब्ला मावनानै जानो हायोना, जायफोर पुलिस मिलिटारियाव थाङा बेफोरनिफ्राय जाहाथे डिप्राइभ जाया। आरो गोबां केस गोनांफोर दङ दाबो, सारेन्डार जादोंबाबो नोंसिनाबो माखासेया केस दङ दाबो। बेफोर केसा बे सुक्तिनि दारैनो जिहेतु जोबफालांजोबगोन। जोबफानाया अट'मेटिक जोबा, उकिल थुकिल हरनानै थाङो।
जेरै बिएलटिफोरना जेरै जोबनानै थांजोबदों केसआ दासिम मोनसेबो गैला बेबादिनो प्रसेसआव गिदिर उन्दै केस जेसेबांखि गिदिर जाया मानो बेबो जोबलांजोबगोन खिन्थु समय लायो गिदिर माखासे गोबां केस थायो 20टा 25टा 50टा गाहाम केस थायो आरो बबेबा एनआइनि केस थायो बहुत सिबिआइनि केस थायो बेफोरो टाइम लायो सुक्तिनि उनाव सिफ जानानैबाबो आङो खेबनै सुप्रिम कर्टआव एटेन्ड जानांदों सुप्रिम कर्टसिम थांदों आंनि माखासे केसआ 2 बोसोरनि एसे बारा लादों जोबनो आंनि केसआ दा हयथ' माखासे लिडारफोर माखासे केडारफोरनि केसआबो नोंथांमोनाबो एनडिएफबि हिसाबै हयथ' बेबायदि जानो हागौ 2 बोसोरानो जा बा 3 बोसोरानो थां केसआथ' जोबहैगोन जोबो जेनेरेल एमनेस्टिखौ जोङो जेरैखि जाया होनांगौ होननानै प्रेसार होबाय थादों सोर मा रायलायदों रायलायाखै आं मिथिया खिन्थु जोंहा एक्सपिरियेन्स सुक्तियाव एनडिएफबिनि जेसेबां उन्दै दं उन्दैयानो जा गिदिरानो जा केसआ जेनेरेल एमनेस्टि मोननांगोन नङाबाथ' सुक्ति खालामनानै मालाब केसआनो थाबाय थायोबा मानसिया सिभिलियान जाबाय दिनै बिथांमोननि केसआ जोबनांगोन ना बिसोर भिक्टिम जानानै सुक्ति खालामनानैबो भिक्टिम जानानै थाबाय थायोबालाय सुक्तिनि मा लाब दं ओंखायनो जोंनि सरकारखौ दाखालिबो आङो दिल्लीयाव बुंदों जेनेरेल एमनेस्टिनि खोथाया जेरैखि जाया फैनांगोन रन्जन दैमारियानो जा आरो माखासे कनभिक्ट जानाय 6 जनसो दं नङा दा बिसोरखौबो जेनेरेल एमनेस्टियाव लाफाजोबनांगोन लाबोजोबगोन एसे केडार एसे एनडिएफबि जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै दा बेफोरनि दारैनो जोङो सौख'जोबनो हागोन आरोखि टाइम लानो हागौ 1 मास 2 मास बा 1 बोसोर सोरनाबा 2 बोसोर बेबायदि टाइम लानो हागौ खिन्थु जोबहैगोन ओरैनो बे फिसा फिसौ केसआथ' थाबनो जोबगोन थाबनो माने सुक्तिया खालामखांनायनि उनाव पार्लियामेन्टआव बेखौ बिल हिसाबै पास खालामगोन बिल पास खालामखांनायनि उनाव प्रेसिडेन्टजों सहि जायो बास बिनि उनावनो इफेक्ट जाजोब्बाय सुक्तिया दा बेफोर ओंखायनो जोंहा बहुद मावनांगौ दङ जोङो जेनेबा दिनै एबसुनि खोथाखौ हयथ' नोंसोरो खोनाबाय थादों आं बेखौनो बुंबाय थादों अपेनलि एबसुआबो आन्दलन खालामदों नंगौ एबसुआबो दिनै जुदि एनडिएफबिआ दिनै बुजिनानै दिनैनि आपातत दिनैनि बे समाव बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननाया इमान सहज नङा समय लानो हागौ बेफोरखौ बुजिनानै दिनै भारत सरकार बा आसाम सरकारजों धीरेन बर'नि लिडारशिपआव धीरेन बर'आ दिनै लिड लानानै जों रायलायनानै दिनैसिम बे अबस्थायाव सफैबाय फाइनाल स्टेज जोङो बुंनांगोन धीरेन बर'खौसो बुंनांगोन दा धीरेन बर'आ रिस्क लानानै आवगायबोदों आरो आङो सिगाङावनो बुंदों धीरेन बर'खौ जुदि सेपारेट स्टेटखौ दिनैनि दिनाव बाद होनानै जुदि आवगायबोयोब्ला आङो दायित्व लानो हायो भारत सरकारनिसिमबो आं दायित्व लानो हायो स्टेट गभर्नमेन्टनिसिमबो आं दायित्व लानो हायो जुदि दिनैनि दिनाव सेपारेट स्टेटखौ बाद होनानै एनडिएफबिनि जेसेबां समस्या दं बिनि सायाव रायलायनानै जुदि सुक्ति खालामोब्ला ओंखारबोनो हायोब्ला साहस दंब्ला आं लाना थांनो हागोन बेबायदि हिसाबै दिनै धीरेन बर'आ दायित्व लादों हिसाबै जों धीरेन बर'खौ जोङो क्रेडिट होनांगोन धीरेन बर'आनो दिनै बेबायदि आवगायबोदों बिनि उनावसो दा दिनै प्रग्रेस जानायखौ नुनानै लास्ट पର୍ଯ୍यायाव दिनै एबसुआ मा खालामखो दिल्लीयाव बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ नांला होननानै दाना बे सुक्तिखौ खालामनो नागिरदों एबसुआ नङा आंहा बुंनांगौ जेबो गैया जुदि बड'लेण्डनि नामाव नोङो जुदि दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि नामाव नोङो जुदि दिनै आन्दलनखौ गारनो हाबायबा मोजां सुक्तिखारि जा बयबो ज' जाय सुक्ति खालाम आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु नोङो दिल्लीयावल' गारनानै ओजों जुदि आरो आन्दलन खालामबाय थायोबाथ' बोरै जानो बेखौथ' बोरै मानिनो जोंलाय बुजिखागौ आबसुआबो गोदोनिफ्रायनो बिसोरबो मिथिखागौ जे दिनैनि दिनाव बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननाया सम्भब नङा खिन्थु बिसोर बेखौनो प्रटेस्ट खालामबाय थायो ओजोंहाय रायजोफोरखौ लानानै न' बड'लेण्ड न' रेस्ट
디바이드 아상 50-50 होननानै बेसेबां आन्दलन खालामगोन आरो नोंसोरबोथ' बहुदआनो ओंखारफादों खोमा जेखिजाया बहुद आन्दलनाव हयथ' नोंसोरबो ओंखारफादों बावैसो